हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो फरायहरनाय थालायबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना नायनो होननानै नेबाय थानाय संदान आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ आं लानानै फैदों दे लोगोफोर। स' बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 8 भिडिअखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बगाजुलि कमेडियान इउटिउब चेनेला बे संदान आबुं बर' सावथुननिनो एपिसड 9 भिडिअखौबो रिलिज माखासे समनि आगोलहायसो बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 9 भिडिअखौ नायहैयाखै अब्ला नोंथांमोना नायनानै लाहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नङाब्ला बे भिडिअनि डिसक्रिपशननि गेजेरजोंहायबो नायहैनो हागोन दे। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बे संदान आबुं बर' सावथुननि पार्ट 9 भिडिअखौहाय नायखांखो अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना फैनो गोनां एपिसड 10 भिडिअखौ नायनो थाखाय सोर एक्साइटेड जाना दं कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो फैनो गोनां नेक्स्ट एपिसडखौबो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना लोगोफोर नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लासो बिथांमोना फैनो गोनां एपिसडखौबो थाबैनो नोंथांमोननिसिम रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 9 भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटिउब चेनेलाव थांनानैहाय नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो दे। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। जाहाथे गोदान भिडिअनि आपडेट होनायनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोननो हायो दे।